खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। अखा बोथोरनि माने ओरैनो गामिथिं बेरायलांनो नागिरदों। स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायबानो जाबाय जोबजासिम। मादो नायनाय मोजां थिनादा खामायबा जाथारफा Dang gusti jarau-rau neng angni daw maina gan hebayang nen gerbeni bibar mala khang dan sang sang ini khairere neng angni daw phokli subayang neng golam ning dang se mala gan hebayang nen gerbeni bibar mala दायो नै न'निफ्राय ओंखारबाय माने गामिथिं ओरैनो बेरायलांनोसै अखा बोथोरखाय। स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दै जाखाबाय। रावबो गैखाया लामायाव फुरा लकडाउन गामियाबो अखानि। माने बै नुनायावहाय जाहा माइ गायदोंमोन आरोना, माने बे बर' माइ। ओमफ्राय अखा हानानै गामिनि माबाखौ दोननो गोनां जादों आरो। अखा हादों सान्दुंबो दुंदो दुहां दुहां जादों। दै जासोबाय हलिमबा फिल्डआव आलानि जादों माइफ्रा रानग्रा। बिथिं माइ फारां फारां जासोमोन जादों फ्रिजों ओरै थांब्ला माने ओरै जोंनि गामि स्कुलखौ मोनलायगोन आरो गामिनि। बेयो मन्दिरमोन गामिनि बाथौ थानसालि। तामान दै जासिबाय। बाट्टा गैज्लाया आरो जोंनिथिं फैखायो दै जानायखौ। बेयो जाबाय जोंनि माने बर' माइ गायनाय। माइ गायनायनि माइ नादोंमोन आरो। ओमफ्राय बे माइ नानायखौहाय अखाजों सिनायखाय माने बेबायदि नेटआव फोराननो गोनां जादों आरो। बै नुनाया जों गामिनि थानसालि आरो। बेयो जाबाय गोदान थानसालि बनायबाय होननाय ओंखारजोबाखै आरो माने